बे नङादि नोंनि फिसाला फिसाजोखौहाय नोङो मोजां स्कुलाव फोरोंनो हानाया नोङो सासे सक्सेसफुल बिमा बिफा बे नङा। बे नङादि नोङो नोंनि फिसाला फिसाजोखौहाय मोजां मोजां कलेजावहाय नोङो फरायहोनो हानाया सासे सक्सेसफुल बिमा बिफा बे नङा। नोङो बिसोरनि नांगौ मानिखौनो होजोबनो हानाया, मोजां मोजां गाननो जोमनो मोजां मोजां जानो लोंनो होनो हानाया सासे सक्सेसफुल बिमा बिफा जागोन बेबायदिजों बे नङा। नाथाय सासे सक्सेसफुल बिमा बिफाया मा मिथिगौना, बियो इसोरखौ गिनो फोरोंनो हानायखौसो सासे सक्सेसफुल बिमा बिफा होनो। सासे सक्सेसफुल बिमा बिफाया बेसो इसोरखौ गिनायखौ सोनानै होनो हानाय, इसोरखौ फोथायनायखौ सोनानै होनो हानाय गावनि फिसाला फिसाजोनियाव, बेसो सक्सेसफुल बिमा बिफाया। बिनिखायनो बोसोनाव बुंनाया हुदा बिजाबनि लिरनाय 6 अध्याय 7 पदआव बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। थाखा फैसाजों न' बांखौ नोङो बानायनो हागोन। थाखा फैसाजों मोजां न'खौ नोङो थिखांनो हागोन। थाखा फैसाजों नोङो मोजां स्कुलाव नोंनि गथ' गथायखौ सोनो हागोन। थाखा फैसाजों नांगौ मानिखौनो मोजां मोजां जि जोम जानाय लोंनायखौ नोङो होनो हागोन। नाथाय मोजां आखलखौ थाखा फैसाजों नोङो होनो हाया। मोजां गियानखौ, मोजां साननाय हनायखौ, मोजां आखल आखुखौ नोंनि फिसाला फिसाजोनो नोङो थाखा फैसाजों नोङो बायनानै होनो हाया। बेखौ एकमात्र इसोरखौ गिनायनि गेजेरजों, इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों, इसोरनि बोसोनखौ मानिनायनि गेजेरजोंसो मोननो हायो।